खुलुमखा हायना हाय खापांनि ताकुते बुकुक सं जत कुबुय ऑफिशियल नायगे तंनाय रखनो इनके खापांनि ताकुते बुकुक सं तिनिनि ओ आपडेट जों सालायनाय पुइला आपडेट हिंक्ला अमसे सिनि तिप्रासा कायसा मैक थों खलना थांमानि बांलादेशी रबाय तानजाखा लाय खेवानामा सिनचा क्रिमा सिनचा तिप्रासानि मोखां नगुदे तानखना बुकुं बारा होनैदे तानखना बाहान सिमिसि तुंसिउ साब्रुम हस्पिटाल रहर जाखा नरनबो सावो ताबुकनि ओ सिचुएशननि जरावो नरबो हुसके तंबायदि जे जागा तंफानो जे जागा थांफानो हुसके थांलायदि ताबुकनि ओ जरा बेलाय खेवानामा सिनचा बांलादेशनि बरक हाजार हाजार इंडियाओ फायो त्रिपुरा बाय बांलादेश बॉर्डर तंफानासे बॉर्डर करहिमानो हाजार हाजार बरक त्रिपुराओ फायोई बेबसा खलायो मोटरसाइकेल खौइतलांजागो बाक्साबा मुसु खौइतलांजागो बांलादेश रकनो त्रिपुराओ जे मानि खकमानि कायसा सिदे कक्तिसा कायसा कक्तिसाया इनके खापानि ताकुते बुकु संते कायसा हिंक्लेसिनि एमएलए बरम गनां रनजित देबबर्मा बिनि फेसबुक पेजो जे लाइक थांजा त्रिपुरामो थाया कारै बीजेपीओ थांगै ते वाइसा त्रिपुरामो था किफिल फाइनाय एक्स ईएम अनंत देबबर्मा बाय मानराय कन्स्टिट्युएन्सीनि बरम गनांजोक एमएलए स्वप्ना देबबर्मा बुबाग्राबाय थांगै शिलंगो मालायखा ते वाइसा त्रिपुरामो थावो फायखा अबनो तैयेसिनि बरम गनां एमएलए रनजित देबबर्मा नरक खनायनायदि बिनि फेसबुक पेजो एडिसि हाफांवो बीजेपी पावारवो क्षमता फायखे ओ खरकनै बरक बुबाग्रानि थानि फायि नाकार खमादा सानखामु साबनि चुकलिबाय बरक संमारिनि सिगां बुबाग्रानो खुक सित्रा तिख्लायui कुलखा त्रिपुरामो थानो सोबायना नायखना बुबाग्रा बरकनो नाकारखा काहामकक फियाबा बरक थिनांगो ते वाइसा बुबाग्रानो याकारै बिनि गेरेन्टिलेस हाबरनाय संमारिनि सिगां बरक खरकनै गोबां मा टीएमपी वाईटीएफ ते टीडब्ल्यूएफ नि वारियर्स रकनि मंगै पुलिस केस रोमाले तामो उंनाय अमनो स्राय स्राय उंनानि नांगो त्रिपुरानि पलिटिकेलनि हाफारो बरकनि गोबां मा लाइबुक मा दंगो जों हुस मा दंनाय कक दंगो जामि मुं फानो तैया मुइतो मा नारकनाय हिंगे ताकुते बुकु सनराव अरो तामो बुजिगे मानखा चिनि कौबाके गावाजिफो हिमानो जेफ्रु बो मुं फानो तैसि तैया अमनो नरो बुजि मानखा बो साखा चिनि बरम गनां रनजित देबबर्मा अरनो नरो हुस अंबायदि ओ एग्जाम्पलनि थ्रुतै होनो सामानि बेलायखे नांमानिको नरले जे ओ चिनि बरम गनां एमएलए सार रनजित देबबर्मा कक सामनि नले तामो वानसु कमेन्ट खाय साबायदि इनके ताकुते बुकु सं तिनिनि भिडिअ असुकनो उंसिनाय तेवाइसा मालायनाय नेक्स्ट भिडिअ जतनो हामबाय।